Go. Honey. Honey. थां रन्जन दैमारि सारा जियालनिफ्राय उदां जागोना जाया। So hello लोगोफोर, गुड इभिनिं। बिराद गोबाव जालायबायमोन आरोना भिडिअ लाबोयो ओमफ्राय बिराद गरम दिनै माने सान्दुङानो अयथासार माने बुंजाया आरोना नायलायनै ओरैजाय बेकग्राउन्डआव बिराद गरम आरो दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिन्थिनानै मोनगोन। स्किप खालायनाङा, भिडिअखौ नायबाथाय स्किप खालायनानै नायनाङा, फारसेनिफ्राय फुल नायनानै थाङा आरोना, होमबासो मिन्थिगोन। दिनैनि भिडिअआ मोननै भिडिअनि सायाव जागोन आरोना। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय। सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलाङो आरोना। दा साननैसोथ' आरो आंनि भिउसखौथ' नोंथांमोनानो नुबाय दंखायोबो जानो हागौ, जाय माने रेगुलार भिडिअ नायबाय दङ आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरै। मानो होनोब्ला बिराद खम भिउ फैबाय दङ आरोना। माने मा होनो मेक्सिमाम माने 1K फैनोनो माने बिराद टाइम नांगौ आरोना। माने साननै सानथामजोंसो 1K फैयो आरोना। आरो सोर अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना। बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो आरोना। Hello guys. Hello guys. जोङो नै मानगु थोनानै बाबाया दोनासै नै गोदोनाखौ हनै जोङो नै गथ' लादों दखानाव। थेनायसै सालायग'जोबबाय, सालायबो फरायदो। सोलोंख' नैया एसे मोखां खाथियाव खारदो, मोखां हरनायनिसिम। लोगोफोर मामिखौ लोगो थिननानै माबा गाबगासिनो दङ नै लोगोफोर। फिसालाया जोंनि दखानाव लोगो मोनबाय नै लोगोफोर। मामिया जोंना लुबैदों दा गोदोना ओलै नंनानै साला थांलै आब'। दाथ' फार्स्ट भिडिअखौ नायनानै नुखाबाय। एबार नेक्स्ट मोनसे आपडेटखौ नायनानै लादो आरोना। जेम्स आदाया मा बुंदों बे नार्स क्रसिं लाग्राफोरनिसिम, बे माने GDA ना मा। दा नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै ला आरोना। आदा जेम्सआ मा बुंदों नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लादो आरोना। स्किप खालायासिनो बिदिबा भिडिअखौ नायग्रोना लादो। सोंलु जानानै दङ, बिथां रन्जन दैमारि सारा जियालनिफ्राय उदां जागोना जाया। बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि। बेनिफ्राय दा आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनि। जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा गोबां बाथ्रा टाउननि बागै मिथिया जानो हागौ। दिनै जोङो काजलगावनि मोनसे GDA आर्मियाव GD थायो, जेनेरेल डिउटि। बिसोरनियाबो नार्सिंनि GDA नामानो, आं बारा मिथिया दे बिसोरनाव माबायदि GDA मा थायो। जियानो जा, दिनै गोबां जोङो दावराव जानायखौ नुनो मोनदों खामानिखौ लानानै। दिनैनि दिनाव बिनानाव आरो सोरनिबा बिमाफोरा नायदोंब्ला बुजाय, टाउन सहराव माबायदि मानसिखौ खामानियाव दैथायनाय जायो। फार्स्टआवनो नाय, सोरबा सासे मालिक थायो, जेरै आं गुवाहाटि टाउनाव अनलाइन आं गोबां मानसिफोरखौ बायना दोनो, सिख्लाफोरखौ खामानिनि थाखाय। सोरनिबा न'खराव ओंखाम संनाय, सोरनिबा न'खराव एसे बिजि थुनो गोरों, फोरोंगोनबो, बेमार नायग्रा, बेफोरबायदि बायदिसिना। बेनिफ्राय आं मालिक नालाय आं मा खालामगोन, 15,000 दरमा अनलाइन मानसिफोरखौ लेंहरगोन, 15,000 दरमा होगोन, ओरै खामानि दङ, मानसिफ्रा थांगोन। बेनिफ्राय नोंखौ मा खालामो, गुबुन मालिकनियाव दोनहरो। मालिकआ जेरै आंखौनो होनना लाबाय, आङो नोंनि सायाव 20,000बो मोननो हागौ, 25,000बो मोननो हागौ। नोंखौ आं मा खालामगोन, आं बायना लाबोनानै नोंखौ गुबुननो दैथायहरगोन। बेनिफ्राय नों ओरैबायदि फासिहैनोबो हागौ, सोरनिबा न'खराव दा सानै बेमारि गोलैना दङ, बिमा बिफा धोनि, पेरालाइसिस, ओरैबायदि न' गोलैना दङ,
उथिना थांनो हाया ओंखाम जानो हाया बिसोरनि न'खरनियाथ' बिसोरखौ नायला अब्लानिया बिसोर मा सोरबा एसे बिजि थुनो गोरों मुलि होनो गोरों बेफोरबायदि मानसिखौ लाना थांनानै मा खालामगोन पेसेन्टखौ नायहोबाय थागोन जिन्दगि नोङो बे मालिकआ मोजांब्लासो नों ओंखारबोनो हागोन मोजां नङाब्ला नोङो बेयावनो सोनानै दोनजागोन थांनाय बोसोराव उदालगुरिनि सासे सिख्ला बेफोरबायदि सोना दोनजादो बिमा बिफा पेरालाइसिस ओंखारनो होआखै बेबो बिब्दिनो फानजादो अनलाइन फानजानानै बोरै मबाइलखौ मोनखो आंनाव कल फैदो बेनिफ्राय आङो गुवाहाटियाव थानाय जोंनि बर'फोरनो हरबाय बिसोरजों रायलाय बेनिफ्राय आङो कलबो मोनफिनासै बेनिफ्राय आं गुवाहाटियाव थानाय जा खामानि मावबाय थायो बिसोरनो नाम्बारखौ हरबाय बिसोरबो कल खालामबाय बेनिफ्राय उनाव नाम्बार कल रायलायनो हागोन ना हादिया मिथिया उदालगुरिनि सासे सिख्लामोन आंनाव गाबै गाबै आदा आंखौ जेरैखि जाया बासाय जायगाबो खोन्थानाया गुवाहाटियाव आं फानजाबाय सानै बेमारि दोङो दा आंखौ खामानियाव लांनानै बिसोरनि न'निफ्राय ओंखारनो हाया बिसोरनि हासुदै खिनाय आङो बोथ्रोनांगो दिनैनि दिनाव टाउनाव ओंखाम संग्रानिफ्राय लानानै बायदिसिना खामानिनिफ्राय लानानै मबाइलजोंनो मानसि लिंहरगोन बेनिफ्राय नोंखौ गुबुननो मालिक जानानै दैथायहरबाय थागोन आरो नोंनि सायावनो फैसा लाबाय थागोन बुजिना नाय बिनानावमोन नोङो भगबाननि अननायाव मोजां मालिक मोनोब्ला बासायगोन नङाब्ला बिसोरनि न'आवनो नोङो जिन्दगि ओंखारनानै नङा आरो बेनिफ्रायनो मा सोरबाया गुबुनाव लांनानै बुथारबो जानो हागौ नाथाय नोंनि सायावनो फैसा जायो दिनैनि दिनाव टाउनाव खामानिफोरा बेफोरबायदि जाजोब्बाय नोंसोर नायगोन ना नाया मोजां मोजां भिडिअ इउटुबावनो सब नुजोबो माबायदि बिजनेस खालामो मानसिनि सायाव मानसि बिजनेस खालामो रावखौबो नाया नोंनि जिबन नाया नों सोरनिबा न'आव थांनानै मा जादों मा जाया नोंनि जेबो जिबन नाया नोंखौ मोनबाय नोंनो खामानिबो फोरोंबाय आरो नोंखौ गुबुननि न'खराव फानहरफिनबाय दिनैनि दिनाव मोजां बुजिना नाय बर' सिख्लाफोर मोजां बुजिना नाय माबायदि खामानिफोरा दिनैनि दिनाव जियानो जा दा बिथां रन्जन दैमारि सार दा गोबां दाउट जानानै दङ बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन ना जाया उदां अख्राङाव फैनो हागोन ना हाया बर' हारिनि सासे बिर जोहोलावमोन दा बिथांखौ नोंथांमोना खबर लानो थाङोब्ला एसेबां बोसोर बिथाङा जेल सिङाव दं बिथांनि गोसोआथ' दुखु जागोन ना सोरबा बायदियाथ' मा मानसिफोर खबर लानो थांबानो गाबगोन दुखु जागोन आंखौ जेरैखि जाया आंनि बागै खामानि माव आंखौ बरन बेनिफ्राय बायदिसिना बाथ्रा बुंनानै गाबगोन दुखु जागोन सोरबा बायदि मानसिया सोरबा बायदि मानसि लिडार मानसियाबो मा सोरबा मायबा मोनसे लामा दथायाव बायदिसिना खालामबानो गाबनोबो हागो हारि सिबिग्रा मानसियाबो सोरबा बायदि मानसिया मा लामा दथायावबो गाबनो हायो बारा सम नाङा सोरबा अन्थाइ खुबैब्लाबो गाबनो हायो आंखौ अन्थाइ खुबैदोलै होननानै रायजोफोरनि सायाव गाबनाबो देखायनो हागोन नाथाय बिथाङा नोंथाङा खबर ला बिथांखौ सार माबायदि हाल साल दोङो नोंथांनि सिगाङाव बे फंसे दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय दिनैनि आपडेटआ बे मोननैयानोमोन आरोना बिनिफ्रायथ' जेबो बुंनांगौ गैखाया मानो सानो गासिखौबो फारसेनिफ्राय बुंनानै होखाबाय आरोना माने फारसेनिफ्राय क्लियार बुहुत मोजाङैनो बुंनानै होखाबाय जाय जाय मिन्थियो मिन्थिसिगोन आरो जाय जाय बुजियाथ' बुजिखायानोखा आरो जाय मोजांखा गाज्रिया गाज्रिखा बेनोसै आरोना बिदिबा लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौबो बिनिफ्राय थाबैनो 10K खालामनानै होलांदो आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोननो थाखाय आंखौ नेनानै थाबानो जाबाय बाय बाय